गिबियाव आङो नोंथांमोननि चेनेलखौ गोसो गोरबोनिफ्राय हामलाय बावहरबाय बा थेंक्स होबाय दिनै नोंथांमोनाबो जोंनि बे प्रग्रामाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै जोंनि बनगाव ब्लक मोनसे वार्कार मिट जादोंमोन। बे मिटआव बा बे मेलावहाय जोंनिनो प्रधान बा जोंनिनो BPF दिल्लीनि आफादगिरि श्रीजुत सार हाग्रामा महिलारि नुजाफैदों गावनो खुद आरो नुजाफैनानै बिथाङा जोंनि बे समस्तिनि मोनफ्रोमबो दालाइजों वुमेन बा इउथ बा BSU बा पेरेन्टजों मोनसे इन्टारेक्सन प्रग्राम लादों। दा बे प्रग्रामाव सारा जोंनो गोबां गावनि गोसो गोरबोजों गोबां मोजां फोरमायलांबाय जाहाथे जोङो फैगौ MP इलेक्सनाव जों गोसो गुदुङै बेबादि जेरै दिनै नुदों बेबादिनो जोङो मोजां खामानि मावनानै जाहाथे जोंनि MP खौ जोङो देरहानो हायो 2024 निर्बाचनाव बेखौ जोंना सारा फोरमायथिलांबाय आरो जोंनि बनगाव ब्लक कमिटिखौ नुनानै सारा गोसो गोरबोनिफ्राय मोजां खुसि बा मोजां मोनसे आसा थानायखौ गाव फोरमायलांनाय जाबाय आरो सारा। डिलिमिटेसननि गेजेरजों जिथु समष्टि दाफुंनायनि गेजेरजों नोंथांमोननि बनगावआ मोनथाम समष्टियाव गावस्रालांनो नांबाय। बिनि सायाव सोरबा रायजो राजा बा सोरबा गोरों गोख्रैफोरा बिनि सायाव दुखु मोननाय फोरमायदों। औ जोबोद इम्पर्टेन्स पइन्टस बे नोंथां सोंनाया नंगौ। गोबां जोंनि बे बनगाव समष्टिनि रायजो राजाजों लोगोसे बा माखासे जेनेबा जोंनि बनगाव समष्टियाव आन्चलिक एबसुफोर बा सोरबा पेरेन्टफोर बा बुद्धिजिबि इन्टेलेक्सुयेलफ्रा गोबां दुखु फोरमायनाय होदों। मानो होनोब्ला जोंनि बनगाव समष्टिखौ ओरैबायदि मोनसे ओरैबायदि गाज्रि बोखावजोब्बाय जे डेलिमिटेसना दाखालि जादों एसेम्बलि डेलिमिटेसनाव मोनथाम थुख्रा बानायबाय। जोंनि नैबे बनगाव खाग्राबारि गामिखौ दतमा समष्टियाव हरनानै बंसिगाव गसकाटा बेलथारि दाउलिगुरि मागुरमारि सुखानजरा ओरै बे गासिखौबो बावखुंग्रि समष्टियाव हरबाय आरो माखासे दै बारनानै दुरामारि हेकेपाराखौ क'क्राझाराव होबाय। गोदो जोंनाव बियो समष्टिया मोनसेल'मोन हय क'क्राझार इस्ट बा क'क्राझार वेस्ट होननानै जोंनाव दानानै होदोंमोन। खिन्थु दिनै दाख्लैनि बे डेलिमिटेसनाव खालामनायाव मोनथाम थुख्रा बानायबाय। जों असम्भब मोनदों जोंनि नैबे जोंनि बंसिगाव गामिखौहाय बा बेलथारि गामिखौ बा गसकाटा गामिखौहाय बोरैहाय बावखुंग्रियाव लांखो, मा जाहोनाव मा एंगेलजों बोनानै लांखो बेखौ जों बे सिमना बोनायफोरखौ जों बिराद आसरित मोनदों आरो जोङो BPF दोलो जानानै जोङो जोबोद दुखु मोनदों बा जों जोबोद बेखौ सेटिसफाइ नङा। जों बेखौ होनबाय थादों बा जोंनि दैदेनगिरिफोर जोंनि सारमोना बेखौनो बुंबाय थादों समष्टि सोलायनायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया। खिन्थु बे बाउन्डारि जे बानायदों बेनि सायाव जोङो खुसि जायाखै। समष्टि बानायनायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया खिन्थु बाउन्डारि जे बानायदों बेनि सायाव जोंहा जोबोद दुखु फोरमायनाय बा दुखु मोननाय फैदों जोंनि गोसोआव। खारन फुललि सेटिसफाइ नङा जोङो। बोरै बारख्ल' मोनसे दतमा बंसिगावथ' खमसे खम दतमायाव दोनथारनांगौ। बे जोंनि मोनसे जोंहा गोदो बिर सिलागां होननाय जोंनि XBLDनि फाउन्डार बा बारग' चेयारमेनमोन बे सारनि गामिखौबो दानख'नानै जे बावखुंग्रियाव लांबाय जोबोद दुखु गोनां बाथ्रा आरो गसकाटा गामि जेराव जोंनि एखेबारे बंसिगाव दतमाजों नांजाबनाय PSTS थानायाबो दतमाजों नांजाबनाय बेफोरबादि गामिखौ बोरै बोखावना लांखो जों दुखु मोनदों आरो बेनि सायाव। फकिराग्राम PS आव थानायफोरखौ माखासे बोखावमोन जोंहा बुंनांगौ गैयामोन। खमसे खम बे दतमा PS आव थानायफोरखौ बोखावनो नाङामोन। खुब बेखौ जोङो दुखु मोननाय आरो जों बेखौ सेटिसफाइ नङा। दिनै इउपिपिएल सरकारा आसामावबो आरो BTC-आवबो इउपिपिएल सरकारानो दिनै सोलिगासिनो दङ। बिथांमोन सासेयावबो दिनै माखासे नोंथांमोननि DCDC-आ बावखुंग्रि जेनेरेल समष्टियाव थांनायाव एक्सुवेलि दहाय जोंहा जोंनिनो मानगोनां श्रीजुत हाग्रामा महिलारि सारा बुंखालांबाय बे बाथ्राखौ डेलिमिटेसननि सायाव दाखालि 19 तारिख बे मा मासाव थांनाय 19 तारिखआवहाय बेखौहाय रिडेलिमिटेसन खालामनो बा मोनसे समाय होदोंमोन जोंनो। बेवहाय जोंनि आसामनि मानगोनां
मुख्यमन्त्रि सार हेमन्त बिश्व शर्माया लेंहरदोंमोन जाहैबाय जोंनि दानि बिटिसिनि चिफ आरो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांमोनखौ लेंहरनानै सोंदोंमोन जे नोंसोरा माबाफोर बुंनांगौ दं नामा बाहायथ' बुंदों जाहैबाय बिथांमोना जोंहा जेबो बुंनांगौ गैया मा थिगैनो दंथ' होननायाव औ येस थिगैनो दं होनदों जाहैदों खिन्थु जोंनि नुनायावथ' थिग जाथाराखै मानो होनोब्ला आं दहाय बुंनाय जेरखम दतमानि पिएसआव आन्डाराव जोङो बनगाव गसकाटा बंसिगाव जोङो एखेबारे जों दतमायाव थायोबाबो जोंहा बुंनांगौ जेबो गैयामोन बेफोर बंसिगाव गामि बा जोंनि गसकाटा गामि बा दावलिगुरि गामिखौ बोरै थखखौ बावखुंग्रियाव लांखो खमसे खम फग्राग्रामनि आन्डाराव थानाय पिएस आन्डाराव थानायफोरखौ एसे एनै लांनायखौ जोंहा बांद्राय बुंनांगौ गैया बा क'क्राझार पिएसआव थानाय माखासे जोंहा थांनायखौ जोंहा बुंनांगौ खमसे खम नैबे बनगावजों दतमाजों पिएसआव लोब्बा थानायफोरखौ बिदि खालामनो नाङामोन बेखौ जोङो दुखु मोनो आरो बेखौ जों सेटिसफाइ नङा होननानै आं बुङो जिथुके इउपिएल सरकारनि गेजेरजों बिटिसिआव माखासे सोरलां बोरलां अबस्था फैबाय दा नोंथाङा नैबे बनगाव समस्टिनि सासे दैदेनगिरि जानानै फैबाय थानाय समाव नैबे बनगावनिफ्राय जायखि बिजाथिया जिखि दैदेनगिरि जानानै फैयामोन बिथांमोनखौ देरहासार खालामना हरनांगौआव रायजोखौ माबायदि आह्वान खालामो येस आङो गोसो गोरबोनिफ्राय आङो बनगाव समस्तिनि साफ्रोमबो रायजो राजाखौ साफ्रोमबो जनजाति गोष्ठी जिखुनु जोंनि समस्तियाव जेसेबां जाथि जनगोष्ठी दं बयखौबो आङो खावलायो जाहाथे फैगौ 2024 एमपि बा फैगौ 2025 जोंनि काउन्सिल इलेक्सनाव जोंनि बिपिएफ दोलोखौहाय एकदम गाजा गोमजायै देरहाहोनो हायो आं बेखौनो आसा खालामो आरो बेखौ अनुरद खालामो रायजो राजानि जोंनि बनगाव समस्तिनिफ्राय जाहाथे जोंनि दोलोखौनो